মই অসমীয়া ক'ম কিয় এই পথাৰত আহিছোঁ গম পাইছেনে? কাৰণ আমি চবেই ধান খেতি কৰি খোৱা মানুহ, অসমীয়া হওক, বড়ো হওক, जायखिजाया गासैबो आरोना। ओमफ्राय मा होननो नागिरदों बावलांजोब्बायसो आं। थारैनो लोगोफोर, जोबोद बावसिया जाबाय आङो। आं बायदि नोंथांमोना मालाबा जायोना जाया? मालाबा ओरैबायदि बावगारो सानना लाखानाय बुस्थुफोरखौनो बुंनो होननानै, फोरमायनो होननानै, ओमफ्राय एकदम गोसोखांबाबो हाखाया। बे मानि थाखाय जायो मिथिया। नोंथांमोनाबो जायो नामा, फोरमायहरलाय। आरो बिनि नोंथांमोननाव माबाफोर सलुसन दङ नामा बेफोरबायदि बावनायनि आरोना, फोरमायहर कमेन्ट बक्सनि गेजेरजों दै। आरो बेनोमोन माने फिसा गुसुं मोनसे रिल्स बानायनो होननानै बे भिडिअखौ बानायबाय, आरो बेजों लोगोसे फंनैसो मोन्दांथि शेयार खालामनोबो होननानै सानबाय। जोंनि बर'मोनब्ला बेखौ मोनसे खामानि होननानै मावगौमोन नामा? मावनाय नङामोन। नोंगौ, दासो साफा सानै हयथ'बा उजिदों, खिन्थु सानसे समाव बेफोरबायदि गैयामोन आरो लोगोफोर। जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बुंदों, सापस आंबो सासे बर', अब्लाबो जेखौ नुदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन। जेनेबा हाजार गिदिर गोलावानो जब मावाथों मानो, जायखिजाया गिदिर बिजनेसानो मावाथों मानो, थेवबाबो बिसोरनि न'खरखौ जोङो बारा हेपिखौनो नुनाय मोना, हेपि फेमिलिखौनो जोङो नुनो मोना। दायो बिसोरखौ नाय, फिसा फिसा खामानिखौनो मावाथों मानो, जायखिजाया फिसा आरो नर्मेल जेबो गैया, बेफोरबायदि खामानि मावनानैबाबो बिसोरो मार हेपि फेमिलि दानानै दङ, मार मोजां न'खर दानानै दङ, आरो बिदि फिसा फिसा जबजोंनो गावनि न'खरखौबो डेभलप खालामगासिनो दङ आरोना। नाथाय जोंना माने जब मावनायफोरनि न'खौबो जोङो बर'फोरनिखौ नुनो मोनोखि सोरनाबा बायला जिला न' बेफोरबायदि आरोना। बेंगलि, मारुवालि बेफोरनि काहिनिखौ हयथ' नोंथांमोना मिथिखायोना, फाथै दखानजोंनो दुइथाला बिल्डिं खालायनाय, नङा होमबा? मिथा पान दखानजोंनो बेफोरबायदिखौ स्ट'रिखौथ' नोंथांमोना हयथ' खुगा खुगा खोमा खोमा खोनाखायो आरोना। जायखिजाया बे आंनि जास्ट मोन्दांथिसो, नोंथांमोननि मोन्दांथिखौबो फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेरजों, जाहाथे नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय जों माबा मोनसे मिथिनो हानाय बायदि। होमबाना लोगोफोर, नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, गोजोन्थों। दा माने टाउनाव दसे थांदोंमोन आरोना, फिसा मोनसे खामानिनि थाखाय। ओमफ्राय दा सान्दुं गोसाखाय बे खुसेर रोसिखौ लोंनानै होनोसै होननानै सानदों, मानोना सान्दुंनि दुंनायजों माने किसुमान एनारजिया गोदोनानै दङथ', बेनिखायनो लोंबावनो लोंबावनो लुबैदोंमोन, नाथाय गोरिब जिबन नालाय बहाथो एसेबां लुबैनायखौ मोनजोबनो, नङा होमबा? बियो आंनि फेभरेटबो आरोना, फेभरेट जुस बियो। नोंथांमोना मोजां मोनो ना मोना, कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरलाय। आं बायदि सोर बेबायदि मोजां मोनग्रा दङ, एसे लोगो जानि आरोना। होमबा दोनथ'बाय दे लोगोफोर।